कमिटि सायख'नानै लाबाय बेवहाय सोलाय सोल' बिबान दिनैनि गेजेराव जागोन बेनिखायनो नैबे समाव आङो मोनसे खामानिखौ मावनो सानदों जोङो गोदान कमिटि जिहेतु जोंहा सायख'नानै लाबाय आरो 2023 मायथाइनिफ्राय आरो 2026 जिहेतु जोंहा 4 बोसोरनिफ्राय बे गोदान सायख'जानाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै गासै मेम्बार्स बिथांमोनखौ जोङो सायख'नानै लाबाय नैबे समाव सायख'जानाय मेम्बारफोरखौ जोङो 4 बोसोरनि थाखाय जोङो नैबे समाव बिथांमोनखौ नाजावनानै लानाय नुनाय नैबे समाव गांसे आर'नाइ होनानै बिथांमोनखौ जोंनि बर'नि जिथु मानगोनां बर'नि आर'नाइ बेखौ गानहोनानै बिथांमोनखौ नैबे समाव बिबानखौ गथायनाय जासिगोन नैबे समाव आं मुंख'नाय लोगो लोगो बिथांमोना साफ्रोमबो नैबे इन्डियान सिङाव फैनानै गसंफैनांगौ आरो जोङो बिदिनो मोजाङै मान बावनानै फैयो गोदानै सायख'जानाय जिहेतु जेनेरेल कमिटिनि बोसोरनि थाखाय सायख'जानाय मेम्बार्सफोरखौ आं मुंख'नाय जाबाय सेथियाव मिस्टार सिगां बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट बुंनाय लोगो लोगोनो बिथांमोना गोबाव जायो लाइन थाबायजों आरो नैथियाव दङ मिस्टार जोंनि सुकुर नार्जारी जेनेरेल सेक्रेटारि आरो थामथियाव दङ मिस्टार समेश्वर नार्जारी सार्केल मेम्बार लाइन थानांगौ जेरै माबानो बिदिनो जों फरायलांनो हायो मिस्टार प्रफुल्ल बरगयारी सार्केल मेम्बार खाथियाव दङ मिस्टार हरेन मोसाहारि केवल भराली बिथाङा फैनांगौ आरो दथियाव दङ मिस्टार रन्जित मोसाहारि बाजेट क्लास दशम भराली रन्जित मोसाहारि दथियाव आरो स्निथियाव दङ मिस्टार सन्जित नार्जारी अडिटर बिथाङा फैनांगौ बिथांखौ अडिटर थिसन जादों माथो नार्जारी सन्जित नार्जारी अडिटर जोंनो सासे अडिटर नांगौ जानानै जोंनि दाख्लैखौ बिथांखौ सायख'ना लाफैनाय जादों दाइथियाव दङ मिस्टार सिमसन बसुमतारी लाइन अपारेटर बिथांखौ फैनांगौ आरो दथियाव दङ मिस्टार अशोक सानमुखा आरो मोनसे खामानिखौ मावबाय जे जिहेतु जोंहा गोदान डेभेलप कमिटिखौ सेफायफिनदोंमोन नाथाय बेखौ जों बिथांमोनहा साथामखौनो नाजावफिननानै लानाय जादों बेनिखायनो नैबे समाव जों बिथांमोनखौ मान बावखानोसै डेभेलप कमिटिनि सोद्रोमाफोर बिथांखौ मुंख'नाय जाबाय मिस्टार हरेन मोसाहारि मिस्टार अनिल नार्जारी मिस्टार प्रेमजित नार्जारी जेनेबा बे जोंना सानै बेयावनो गोजाम माबायावनो थायो आरो सासे नैबे समाव दिनैनि बे नैबे समाव बे मानखौ बावफैदों जोंनि बिमाफोरनिफ्राय सानैखौ आं सायख'नाय जादों जिहेतु गोदानै मुं थिसनजानाय बिमाफोरनि जिहेतु बिबानगिरि गोनां जोंनि बिमाफोरनि पालक रिजिना मोसाहारि आरो नैथियाव दङ जोंनि बिमाफोरनि सेक्रेटारि मिना बरगयारी बिथांमोननि समाव सायख'नाय जाबाय बिथांमोना नैथि थानानै ओमफ्राय मुंख'नाय लोगोनो बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों बरायनांगौ नैबे समाव जोंनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार सिगां बसुमतारी बिथांमोननि नैबे समाव मान गोनां आर'नाइजों बरायनांगौ रिजिना मोसाहारि आरो नैबे समाव जोंनि सायख'जानाय जोंनि जेनेरेल सेक्रेटारि जोंनि सासे सुकुर नार्जारी बिथांमोननि समाव मान गोनां आर'नाइजों बरायनांगौ आरो नैबे समाव बरायगोन जोंनि सार्केल मेम्बार
Mr. Someso Nazari kita बरायगोन आरो बे समाव बरायगोन जोंनि गोदान सायख'जानाय 3 बोसोरनि थाखाय मानगोनां प्रफुल्ल बरगयारि बिथांनो मानगोनां बर'नि आर'नाइजों बरायो आरो बे समाव जोंनि सायख'जानाय देग्लाय सायख'जाबाय गोजान बिथाङा बे समाव मिस्टार हरेन मोसाहारि टेबल बरायो बिथांखौ बे समाव बरायगोन आरो बे समाव बरायगोन जोंनि गोदान सायख'जानाय Mr. Rojit Mosari, Bajet Kelas Usul Bharari. Hari ini semua Simpson masuk tadi. Ini semua program जोंनि auditor बिथांखौ लानांगौ सन्जित नार्जारि auditor बिथांखौ आरो बे समाव जों सासे जोंहा आगुनिफ्राय मावबाय थानाय आगु आफादगिरि मुस्रि मस्तम बर'सा बिथांखौ मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय गांसे आर'नाइ हामबायहोयो बिथांखौ मान बावनो थाखाय दासो सिगां जालांबाय डेभेलपनियाबो मोनसे जोङो गोदानै नाजावफिननानै लाबाय नैबे समाव बिथांमोनखौ मान होनो थाखाय नैबे समाव थांफिन जाबाय गिबियावनो मान गोनां जोंनि प्रेसिडेन्ट Develop Committee President Mr. Horen Mosari bitangan Yusuf Arone dengan baik. Ini semua itu jadi Develop Committee-nya Sekretari Mr. Moni Nazar bitangan Yusuf mana? Ini semua जोंनि डेभेलप कमिटिनि रांखावरि नेथुमगिरि मिस्टार रन्जित नार्जारि बिथांमोननि बे समाव गांसे आर'नाइ फरायगोन दा बिथांमोना नैबे समाव आं बिबान गसायनाय हाबाफारिखौ मावनो सानदों जोंनि गोजान सेक्रेटारि बिथाङा नैबे समाव गावनि बिबानखौ नैबे समाव गोजान सेक्रेटारिनो गथाय खाथियाव जोङो नैबे समाव जोंनि गोजान सेक्रेटारिनो बिबानखौ गथायनांगौ गोजान दसम आरो बाजेट फरायनायनि समाव गावनि बिबानखौ मिस्टार रन्जित मोसाहारिनो बिथाङा बिबानखौ गथायो नैबे समाव जोंनि गोदान सायख'जानाय बिथाङा नैबे समाव टेबल फरायनाय बिथांनो नैबे समाव मानखौ गथायो खोथाया जाथ'बाय आं नैबे समाव आरो जोङो गोजान कमिटिखौ बिदाय होनायनि नैबे समाव लाहार खालामबाय बेयाव थाग्रा गोजान कमिटिनि सुबुंफोरा सन्जित नार्जारि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार बिनोद हाज'वारि जेनेरेल सेक्रेटारि
बे गोजामखौ जों बिदाय होसिगोन बे समाव गोजामान थांनो हासिगोन जाय जाय दङ बिथांमोना थानांगोन गोजानाव बेनि माने गोजान जाथारगोन आरो समेस्वर नार्जारि सार्केल मेम्बार मिस्टार बिजय नार्जारि सार्केल मेम्बार मिस्टार हरेन मोसाहारि देबरबरारि मिस्टार गजन बसुमतारि बिथाङा फैनांगोन मिस्टार सिमन बसुमतारि एडभाइजार मिस्टार सिमसन बसुमतारि लाइन अपारेटर मिस्टार अस्टन बरसा जेनेरेल प्रेसिडेन्ट नैबे समाव गोजानखौ बिदाय होसिगोन मिरज हाजवारि बिथाङा सनजित नार्जारि मिरज हाजवारि सोमेश्वर नार्जारि बिजय नार्जारि मिस्टार हरेन मोसाहारि गजन बसुमतारि सिरन बसुमतारि आरो सिमसन बसुमतारि अस्टन बरसा गोजामखौ बिदाय होनांगौमोन होनाया दा आफादगिरिया जेरै दङ बेनो जाबाय जेबो नङा जोङो बिजय नार्जारि बिथाङा बुंदों बेखौनो जेबो नङा दे बेबो जायो जेबो नङा गिबियावनो बिफाय साफानाय जाथोंसै बे समावहाय मानगोनां आफादगिरि साफा होननाय होबाय बे समाव जोंहा गोजाम आफादखौ बिदाय होनाय बरसा बिथां साहाबनि आखाइनिफ्रायनो आफादगिरि साहाबनिफ्रायनो जिहेतु बिदाय होनो बे बिदाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय माबा मोनसे जास्ट 3 बोसोर बिथांमोना सेक्रिफाइस खालामलांबाय आरो बेनि सिगाङावबो गोबां बेबायदिनो बिथांमोना मावबोबाय दा बे 3 बोसोर गिबियावनो आङो बेयाव मुंनि फारिलाइ होनाय बायदि खावलायगोन मुस्रि सन्जित नार्जारि लेङाइ आफादगिरि आफादगिरिखौ जों लास्टआव लाखियो नैथियाव आङो खावलायगोन मानगोनां बारग' नेहाथारि 3 बोसोरनि मुस्रि मिलस हाजवारि बिथांखौ मानखौ बावनाय खावलायगोन बेनि उनाव थामथियाव आं खावलायगोन मुस्रि समेश्वर नार्जारि सार्केल मेम्बार सार्केल सोद्रोमा बेनि उनाव ब्रैथियाव आं खावलायगोन मुस्रि बिजय नार्जारि बिथाङाबो सार्केल मेम्बार बाथियाव दङ बाथियाव आं खावलायगोन मुस्रि हरेन मोसाहारि टेबोल ट्रेजारार बिथांखौ खावलायगोन बे समाव दथियाव दङ गजन बसुमतारि बाजेट ट्रेजारार प्लास गजन माबा जिबाहारिखौ खावलायग्रा खावलायगोन बेनि उनाव दङ मुस्रि सिलन बसुमतारि एडभाइजार दाइनथियाव दङ मुस्रि सिमसन बसुमतारि अपारेटर बिथाङाबो गोबाव सम मावबाय बेनिफ्राय गुथियाव दङ बे समावहाय हिन्दीखौ फोजोबनानै बे समावहाय जोंहा मानगोनां जोंहा बावैसो एबा इभेन्ट फैनो थाखाय 3 बोसोर जायगा सायख'जाफिननाय बारग' आफादगिरि बिथांमोननो जों गोदान सायख'फिनदों मुस्रि अस्टम बरसा बिथांखौ जोङो मानगोनां भारतनि आखाइनिफ्राय बे बिबानखौ मावफुंनो थाखाय खावलायबाय मानगोनां भारत पास्टरसना बिथांखौ आङो बे मानखौ बावनो थाखाय खावलायबाय मुस्रि अस्टम बरसा बे 4 बोसोरनि थाखाय आरो बिथांखौ आफादगिरि हामबायगोन बिथांनिसिम एबार बे ब्लक ना
Di समावहाय डेभेलपमेन्ट कमिटि जोंहा मोनसे गामियाव जौगाथाय आफाद मोनसे रांनि माबा जोंहा थांनाय मोनसे बयबो मिथिखायो बिथांमोनाबो गोबाव सम मावबोबाय बिथांमोनखौ दा मान बावनो थाखाय ओंखारदों जोङो मानगोनां आफाद हिसाबैहाय जोङो लादों जास्ट मिनिमाम बिथांमोनखौ माबा मोनसे मण्डलिनिफ्राय बाजेट लानानैहाय मान बावनाय हाबाफारि लादों जाहाथे बिथांमोना बेखौ नाजावो मुस्लिम हरेन मुसाहारि प्रेसिडेन्ट आफादगिरि डेभेलपमेन्ट नैथियाव दङ मुस्लिम अनिल नार्जारि नेहाथारि बिथाङाबो सेथियाव खावलायगोन मुस्लिम हरेन मुसाहारि प्रेसिडेन्ट कनस्ट्राक्सन कमिटि बयखौबो खावलायगोन आरो नैथियाव दङ प्रफुल्ल बरगयारि नेहाथारि सेक्रेटारि थामथियाव दङ मुस्लिम रन्जित मुसाहारि रांगिरि ब्रैथियाव दङ मुस्लिम समेश्वर नार्जारि एक्टिभ सोद्रोमा थामहिनबा नाम लाबाय थानाय सोद्रोमा हामबायहोनो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय जोंनि बे बिबान आजावनाय आरो बिबान एंगारनाय बे मोननै हाबाफारिया जानानै थांबाय आं आसा खालामदों बे गोदानै बिबान मोननाय बिथांमोना बे 4 बोसोरखौ माने जेबो आपत्ति गैयाजासे मोजाङै मावलांगोन होननानै आं बिथांमोननिसिम गुरै खालामबाय जेन' गेजेराव माबा मोनसे जायोब्लाबो नोंथांमोना बेफोरखौ सैथो खालामनानै मावलांनो होननानै बे समाव गुरै खालामनाय जाबाय।